खुलुमबाय दिनै 25 मार्च 2024 समबार डिब्रुगड़नि सिङाव थानाय मेडिला रिजार्भ हाग्रा ओनसोलाव मोसौ लायनो थांनाय सासे सुबुङा हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै बुथारजादों। थैनाय सुबुङा तितलिगुरिनि डिम'नि थागिबि, नाथाय बिनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। राजस्थाननि सिकाराव उत्तर प्रदेशनि सासे सिख्ला डेन्सारआ उत्तर प्रदेशनिफ्राय डेन्स खालामनो थांनानै मोनसे प्रग्राम जानाय समाव स्टेजआव मोसाबाय थानाय समाव हरखाब कारेन्ट ताराव नांजानानै थैदों। थैनाय सिख्लाया उत्तर प्रदेशनि थागिबि, नाथाय बिनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। लोगोफोर, दिनै हलिनि सानाव हाग्रानि मैदेर ओंखारबोदों। नैबे हाग्रानि बाउन्डारि फेन्सिं वाल होनाय नैबे हाजोनिफ्राय ओंखारबोदों। जायगाया जाहैबाय गुवाहाटी पान्जाबारि। सोरबा सोरबा थालिर दंमोन, नै दाबो नेगासिनो दं जानो थाखाय। হয় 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 জঙৰ পৰা আহিছে। मानसिफ्रा नायगासिनो नै। बेहाय प्रमद बर' आरो हाग्रामानि जादुआ सोलिया। हाग्रामा, प्रमद आरो हिरा सरनिया बिसोर गासैबो बिजेपिनि फिटिंजोब। हिमन्त बिश्व शर्मानि बिजेपिजों बोजानानै सेजानाया लासिं सिंनि बाथ्रा होननानै पिआरपिनि बिजाथि रन्जय कुमार ब्रह्मआ बुंदों। साखाफारा जाखाबायानो आरो जोंनि नैबे पाब्लिक रिलेसन पार्टिखौ जों लानानै फैबाय थानाय दिनाव जेरैखि जाया साक्सेसफुल जागोन बेखौ जों नुदों आरो गोबां जनगोष्ठीफ्रा आरो बिदा फंबायफ्रा लोंहोर लोंहोर फैनानै जों सावरायगासिनो दङ आरो गोबां इउपिपिएलनिफ्राय फैगासिनो दङ, बेखौ जों नुनो मोन्दों। आरो भाइस प्रेसिडेन्ट आरो चेयारमेन बिथांमोनाबो कয়েকজন साफा सानै सावरायगासिनो दं। बिथांमोना मानो होननानै बुङोब्ला गोबाङैनो बाबाय जे बिसिनि हाग्रामा आरो प्रमदनि लिडखौ नायनानै बयबो नोरजिया नुदों आरो सबसे दुखु गोनां बाथ्राया बेखौनो जों बुंनो सानो, दिनै पाब्लिक रिलेसन पार्टि मानो थाखाय दिनै दिहुननो गोनां जादों। थासेयाव बे खोथायाव माखासे मानसिफ्रा सोंदों आंनिसिम। दा ओंखायनो आं बुंनायनि बाथ्राया नैबेनो फैगोन, जेरैखि जाया जोंहा नैबे फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टिया जेरैखि जाया साक्सेसफुल जागोन बेखौ नुहुरगासिनो दं गमामायैनो। आरो बे खुनु दाउट गैला। मानो होननानै बुङोब्ला गोबां जनगोष्ठीफ्रा जे बिदा फंबायफ्राबो लेंहर लेंहर फैनानै जोंनि पार्टियाव जइन जाफैदों आरो नुनो मोन्दों जे नोंथांमोना आरो फैबावगोन। मानो होननानै बुङोबा एबार होन्दों पार्टिखौ जों क'क्राझाराव खुनु केन्डिडेटखौ नाया। एज ए मानसि गुड हिउमेन बिं हिसाबै जों केन्डिडेटखौ एबा सायख'गोन, खारन 10 बोसोराव जेरेखम मना बर'माने हिरा सरनिया जों लुथिफिननानै थांबाय, जाहाथे बेबायदि चान्सखौ फैबाय थानाय दिनाव आरो जों होबावा होननानै बे खेथ्रखौ बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा आंजों लोगो लेंहर लेंहर फैनानै सापर्ट खालामदों। खारन जोंना मोनसे फिसा मोनसे रिजनाल पार्टि जिहेतु जों खुलिदों, बे खेथ्रआव सानो जों फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टियाबो देरहासार जागोन 100%। खारन दिनैनिफ्राय जोङो जेरावखि थाङा मानो जों गिदिर जों केम्पेइन खालामसिगोन, एबार स्टार्ट खालामसिगोन जेसेबांखि हाया। आरो लोगोफ्रा माखासे जोंनि माखासे हान्जाफ्रा जोंजों आरो फैगासिनो दं। गोबां टिएमसिनिफ्रायबो गैयाबो 1600 जनसो जइन जाफैगोन आरो बिनि उनाव गोबां कয়েকজন कंग्रेसनिफ्रायबो सावरायगासिनो दङ थांनाय, आरो बे माखासे बिजेपिनिफ्राय फैगोन आरोखि। बे खेथ्रआव आङो माखासे खबर मोनगासिनो दं जे जोंनि पार्टियाव फैगोन रिजनाल पार्टि हिसाबै। ओंखायनो जों दा गमामायैनो बेखौनो दाउट गैला, फाइटआ खिन्थु सरकार दं हिसाबै इउपिपिएलजों जागोन। बे खाथां निश्चित बेखौनो प्रमदनि जादुआ सोलिला, हाग्रामानि जादुआ सोलिला। आरो बे हेमन्त बिश्व शर्मानि बे जेरेखम बिजेपि भ्रष्टाचारि सयराचारि बेबायदि बेजों जाय बे जेरेखम दा बोनजानानै ला जोंनि लासिं सिंनि बाथ्रा बुंनो थाङोबा प्रमद आरो हाग्रामाखौ जों बे खुनु दिन जों सापर्ट खालामनो हाला। 60 ओनसोलाव गासिबो बिदा फंबाय जा जनगोष्ठी जों माहारि थासारि जा थांनानै थानायनि जा भबिष्यतआव जा खोथा दङ, जों रखना बेखना नांगौ। जों बे जे बुंनो थाङोबा दिनै प्रमद जोन हाग्रामा होन आरो लोगोसे माबा हिरा सरन बिसोर गासिबो बिजेपि टिमजोब। ओंखायनो गतिके फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाया साक्सेसफुल निश्चित जागोन आरो गोजोन्थों। जोङो दा मथामति जोङो थुरसिबिलाव माखासे जोंहा मिटिं दं, बिनि उनाव जों गासिबो रानिं खालामगासिनो दङ आरो फुरा जोंहा साखाफारा जाखाबाय फैबाय थानाय बिसय खोथाया। बेखौनो आरो रावजोंबो जोंहा सोरबाफोर माबाफोर बुङोब्ला जोंहा बिसोर उसुबिदा गैला। जाय लामानि सैमाया सोंबाय थाथों, जोंहा आपत्ति गैया। खारन अपोजिसन पार्टियाथ' थाखायो, अपोजिसन पार्टि थाया माब्लाबो जोंना गुरुत्तर जाखानाय नङा। आरो अपोजिसन थायोबा जोंहा जेसेबां अपोजिसन थायो जोंहा एसेबां स्ट्रं जायो, जोंहा आपत्ति गैया। दा क'क्राझारनि खेथ्रआव जेरैखि जाया जोंहा बे मोनसेल' आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानांगौ बे निश्चित। खारन गोबां जनगोष्ठी बिदा फंबायफ्रा रायजो राजाफ्रा बुंदों क'क्राझारनि खेथ्रआव जों मानसि मोजां हिसाबैसो जागोन, खुनु पार्टिखौ नाया। खारन दिनैसिम जोङो हांहत पुन्जिखौ थाइसेबो मोनफेराखै, बे खोथाखौ बुंदों आरोखि। इउपिपिएल बिपिआ बुंनो थाङोबा बिपिआथ' फेक्टर जानाय, इउपिपिएल सामान्यसो सरकार दं हिसाबै बिसोर जुदि इउपिपिएल दिनैनि दिनाव जुदि गेलेयोबा सिंगेल जुदि गेलेयोबा बिसोर आङो 1 लाखनिबो बारा भट मोननो हाया आंखाय।
बे एखे स्पष्ट खोथा खारन जोङो आरो दिनै आं बेखौ बुंबाय थायो मोनसे खोथाखौ आरो बुंलांबावोन मानो होनना बुङोब्ला फैबाय थानाय दिनाव जुदि जों देरहायोबा बेयाव जोङो गिदिर गिदिर फान्डिं बेखौ जों सेन्ट्रेल इउनिभारसिटि लाबोनो सेस्था खालामगोन आरो गोबां जायगा ओनसोलाव आङो सेस्था खालामो जे एमपि फान्डनिफ्राय जुदि भबिष्यतआव फैबाय थानाय दिनाव बिसायख'थियाव जुदि जों साक्सेसफुल जायोबा देरहायोब्ला अब्ला आं पाब्लिकनि साननाय हनायखौ जेसेबांखि गांनाय उखैनायखौ आं सुफुंनो हाब्लाबो खिन्थु पाब्लिकनि हस्पिटाल लाबोगोन बेनि उनाव जों मोजां मोजां सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव गोबां एमपि फान्डिंजों लाबोनानै आं बेखौ मावनो थाखाय सेस्था खालामगोन साखाफारा बेनि थाखायनो केम्पासआ मथा-मथि जोंनाथ' दा बेयाव 70-50-60 जनाथ' खाथां जाखागोन आरो बेनि उनाव जोङो कन्टिनिउ जों हाबगासिनो हाबगोन आरो खुनु कनसिडारेसन गैया आरोखि जोंनि आंनि मावनांगौ थांखिया बेनो खारन हस्पिटाल बेनि उनाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोजां मोजां इन्डास्ट्रि फिसा फिसा कटेक्स इन्डास्ट्रि जाहाथे जोंनि बेकार सुबुंफ्रा जाहाथे थांनानै थानो थाखाय मोनथाय मोजां मोनो खारन मानो होनना बुङोबा आसामनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिराद टटेलि नोरजिया दा बे खेथ्रखौ हेमन्त बिश्व शर्मा बिथांनाव जुदि आं सोङोब्ला बिथाङा आंनो एन्सार कुइसनखौनो होनो हाया दिनै सापज एकर्डिं टु फर एग्जाम्पल आंनो होगासिनो दङ मानो थाखाय नोरजिया दिनै बर' लिडारफ्रा दिनै सोरबा सासे बुंनो हादों नामा दिनै बुंगोन दिनै गोबां जा कर्स दङ हो जोंना लिंगुइस्टिक कर्स दङ बेफोरखौ दिनै मोनसे चाइनिस दं स्पेनिस दं जार्मान दङ बे अस्ट्रेलियान लिंगुइस्टिक दं बेखौ जेबो लाबोनाखै बेनि उनाव लोगोसे बेचलर अफ टुरिज्म स्टाडि बेफोरबायदियाव दङ जेनेबा टुरिस्ट गाइडआवबो एभेलेबेल एसेट्रा बेफोरबायदि डिपार्टमेन्टआ आसामाव मोनसेबो गैया दा बेफोरबायदि खेथ्रआव मास्टार डिग्रियावसो डाइरेक्ट दंहैयो मास कमाथ' दङ खिन्थु डिग्रि गैया सोरबा जुदि ग्रेजुवेट स्टुडेन्टआ दिल्ली इउनिभारसिटि मास कम फरायनो गोसोबा बेफोरबायदि जिनिसाबो गैया दा बेफोरबायदि जिनिसखौ आं ओंखायनो सेस्था खालामगोन लाबोनो थाखाय बेफोर डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टआ जुदि इडुकेसन डिपार्टमेन्टआव जुदि सोंबा खुनु आंजों कुइसनखौनो होनो हानाय नङा बेखौ दिनै बुंनानै नोंसिनि बे मिडियानि थ्रुयै आं बुंनो सानो आरोखि दा बेफोरबायदि खेथ्रखौ डेभेलप खालामनांगौ जायो नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि